थांनाय 20 जुन खालाराव इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया फोसावनाय ड्राफ्टखौ लानानै गोबां गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। गोबां सुबुंफोरनि गोसोआव उदालगुरिखौ लकसभा मोनगोनखौ मिजिं थिदोंमोन, नाथाय मोननो हादिया। बेखौ लानानै दिनै रायजो राजाफोरजों गोरबोनि बाथ्रा खोनासंनो थाखाय बडलेण्ड बुब्लिनिफ्राय जोंनि गागि खौरांगिरि अनसुला बसुमतारिनि एक्सक्लुसिव लाइभ। बे एक्सक्लुसिव लाइवनि गेजेरजों रायजो राजाफ्रा फोरमायदों इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया फोसावनाय ड्राफ्टखौ उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै। मानोना गोबां समनिफ्रायनो उदालगुरि लकसभा जानो थाखाय आसा खालामगासिनो दं रायजो राजाफ्रा। नाथाय उदालगुरि लकसभा जानो गोनांखौ दरं लकसभा खालामना होनायखौ जों गोजोननाय मोनाखै होनना फोरमायो। जोंनो उदालगुरि लकसभाखौनो नांगौ होननानै दाबि दैखांदों रायजो राजा बिथांमोना। बे समाव आबुं फोरमायथिखौ नोंथांमोननि सेराव लाबोदों। खुलुमबाय, आं दं दायो उदालगुरि जिल्लानि उदालगुरि टाउनावहाय। बे समाव आङो डिलिमिटेशनखौ लानानै उदालगुरि टाउनाव माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय आङो मिथिनानै लागोन। दिनै जोंनि बिटिआरआवहाय मोननै समष्टि जानो गोनांमोन, जिहेतु मोननै समष्टिनि गेजेराव दिनै जोंहा मोनसेल' समष्टि जाबाय। दिनै बे क'क्राझारावल' दिनै एसटि हिसाबै लकसभा हिसाबै क'क्राझारावल' जानानै थांबाय। नाथाय उदालगुरि लकसभाया दिनै दरंआव लानानै थांबाय। नाथाय जोङो बे समावहाय रायजो राजा बिथांमोननिफ्राय उदालगुरि लकसभाखौ नांगौ ना दरं लकसभाखौ नांगौ, आं बे समावहाय रायजो राजा बिथांमोननिफ्राय माखासे सोंथिखौ आङो सोंगोन आरो मिथिनानै लागोन। नोंथांमोनाबो जोंनि बडलेण्ड बुब्लियाव दिनै रायजो राजा बिथांमोननिफ्राय मा लकसभाखौ लुगैयो नोंथांमोनाबो मिथिनानै लागोन। फै बे समाव आङो उदालगुरि टाउनावहाय आं माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय आं मिथिनानै लानो। दा मेन प्रब्लेमा जाबाय जितु जोंनि लकसभानि जितु प्रब्लेम, बे जोंनिखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ दानख'नानै जोंनो दायो दरं डिस्ट्रिक्टआव लांनाय जादों। ओमफ्राय बेखौ जोंनो नाङा, जोंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो नांगौ। बे मोननैयाव जोंनो मोननैखौबो नांगौ, खारन जोंनि बर' जानानै जोंनि बर'नि जायगायावनो जोंनो नांगौ। आरो जितु समस्या, बे समस्याखौ लानानै जोंहा बुहुद प्रब्लेम जागोन जोंनि बर' हारि जानानै। आरो जोङो बे दरंआव थांनानै जोङो खामानिफोरखौ जों मावनो हाया। बेनिखायनो जोंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो बे लकसभाखौ नांगौ। आं रायजो राजाखौ खावलायो जाहाथे जोंनि बर' हारिया जाहाथे खौसेथि जायो आरो खौसेथि जानानै जोंनो जाहाथे बे लकसभाखौ जोङो दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जाहाथे जोङो लाबोनो हायो। बुहुद खथि जागोन। जोंथ' बिनिफ्राय थांनानै जोङो दरं डिस्ट्रिक्टआव जों खामानि मावनो हाया। जोङो बर' जानानै जुदि जोंनि बर'नि जायगायावनो जुदि जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जुदि जोङो बेखौ मोनाबा, जोंथ' बै बेलेग डिस्ट्रिक्टआव थांनानै बेखौ खामानिखौ मावनो हाया जोङो। बेनिखायनो जोंनो गावनि जायगायावनो गावनि डिस्ट्रिक्टआवनो जोंनो बे लकसभाखौ नांगौ। পৰা পাই আছিলোঁ, টিভিতো দিছিল, পেপাৰতো দিছিল যে ওদালগুৰি লোক সমষ্টি এটা হ'ব। কিন্তু এতিয়া গম পালোঁ যে ওদালগুৰি নহ'ল, দৰং দিলা। দৰংটো চলি আছে, খালি নামটো চেঞ্জ কৰিছে। আগতে মংগলদৈ আছিল, মংগলদৈ মানে দৰং, এইটো চবেই জানে, আগৰ পৰাই জানে। গতিকে আমি যিহেতু বিটিএডি আণ্ডাৰত পৰোঁ, ওদালগুৰিখন বিটিএডিত, গতিকে আমি বিটিএডিত লোক সমষ্টি হ'লে ভাল পালোঁ হয়। আমাক বিটিএডিত 4টা সমষ্টি আছে অলৰেডি। গতিকে আমি ওদালগুৰি সমষ্টি হিচাপে দাবী কৰোঁ। গতিকে আমি চৰকাৰক অনুৰোধ কৰোঁ বা নিৰ্বাচনী বিষয়াক অনুৰোধ কৰোঁ যে ওদালগুৰি সমষ্টি কৰি দিব লাগে। ওদালগুৰি সমষ্টি হ'লেতো ওদালগুৰি অঞ্চলৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰে ভৰপূৰ ওদালগুৰি এই সমষ্টিটো। গতিকে ওদালগুৰি মানুহখিনিৰ যথেষ্ট উপকৃত হ'ব বুলি আমি ভাবোঁ। আৰু বৰ্তমান যিখন খচৰা দিছে দৰং বুলি, আচলতে আমি ইমান দিনে গম পাই আছিলোঁ যে ওদালগুৰি এতিয়াকৈ এটা সমষ্টি হ'ব বুলি আমি গম পাই আছিলোঁ। কিন্তু শেষ মুহূৰ্তত আমি মিডিয়াৰ দ্বাৰা গম পালোঁ যে ওদালগুৰি নহয়, দৰং বুলি এটা সমষ্টি সৃষ্টি হ'ব। গতিকে আমি ভাবোঁ বা আমি ইলেকশ্যন কমিশ্যন অফ ইণ্ডিয়াক আমি এটা অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে ওদালগুৰি হিচাপে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত এটা নতুন সমষ্টি সৃষ্টি কৰিলে আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজে উপকৃত হ'ব বুলি আমি ভাবোঁ। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय, 201निफ्राय 250सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600नि गेजेराव
मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जालागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, सशिय'ल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227199 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com